खुलुमबाय लोगोफोर इडुकेसन आसाम इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ खेबसे बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं लोगोफोर नोंथांमोननि सेराव दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जों नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायलांबानो जाबाय बेयाव दं माखासे मोस्ट इम्परटेन्ट कमन कुइसन एन्सारफोर आरो दिनैनि बे भिडिअखौबो आङो नोंथांमोननि थाखाय एग्जामनि थाखाय स्पेसियल लानानै फैदों नोंथाङाबो जुदि आसामनि जिकुनु स्टेट लेभेलनि एग्जाम होनो गोनां दङबा नोंथाङा भिडिअखौ मिस्टेक खालामालासिनो जोबजासिम नायलांबानो जाबाय थारैनो आं सानो बे भिडिअआ नोंथांनि थाखाय जोबोद हेल्पफुल जागोनखौ स' बेखायनो नोंथाङा भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै लाखायो जेन जाहाथे नोंथाङा थाब बयनिख्रुइबो गोदान नटिफिकेसनफोरखौ मोननो हायो स' लोगोफोर फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ दिनैनि फार्स्ट कुइसनाव दं जा कुइसन नाम्बार 1 आव In which year the project Tiger in Manas National Park was started? मानास नेशनल पार्कखौ प्रजेक्ट टाइगार हिसाबै बेसेबां मायथाइनिफ्राय जागायजेनदोंमोन अप्शन ए आव दं 1990 अप्शन बी 1993 अप्शन सी 1973 अप्शन डी 1999 दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन सी 1973 नेक्स्ट क्वेश्चन नाम्बार 2 क्वेश्चन नाम्बार 2 आव दङ जोंहा मा होनो बेवहाय Who was the founder of Sutia Kingdom? सुटिया फोलेरखौ सोर गायसनदोंमोन अप्शन ए आव दं महिरंग दानब अप्शन बी आव दं बिरपाल अप्शन सी सुकाफा अप्शन डी प्रताप सिंह दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन बी बिरपाल नेक्स्ट क्वेश्चन नाम्बार 3 बेयाव दङ जोंहा मा होनदों When did गान्धीजी फर्स्ट visit in आसाम आसामाव माब्ला गान्धीजिया गिबि खेब फैजेनग्रोदोंमोन एबा दावबाय फैजेनग्रोदोंमोन आरोना अप्शनफोरखौ नायनो जोङो अप्शन ए आव दं 1919 अप्शन बी 1920 अप्शन सी 1921 अप्शन डी 1991 दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन सी 1921 गोसोआव लाखिबानो जाबाय नोंथांमोना बेफोरबायदि सिस्टेमनि माखासे एग्जामाव जों नुनो मोनो स' नेक्स्ट क्वेश्चन नाम्बार 4 क्वेश्चन नाम्बार 4 आव दङ जोंहा How many tiger reserve in Assam? आसामाव बेसेबां टाइगार रिजार्भ दं होननानै बुंदों बेवहाय अप्शन ए आव दं 2 अप्शन बी 3 अप्शन सी 4 अप्शन डी 5 दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन सी 4 नेक्स्ट क्वेश्चन नाम्बार 5 मा होनदों बेवहाय वांगाला इज द मेन फेस्टिभेल अफ विच ट्राइब बेवहाय मोनसे मिस्टेक जालाङो टाइपिंआव थालांदों अप्शन ए आव दं जोंहा मिसिं अप्शन बी गार' ओमफ्राय दंबावो जोंहा अप्शन सी आव दं जोंहा राभा अप्शन डी कार्बि दाना बेनि थार फिननाया जाबाय जोंहा अप्शन बी गार'फोरा मा होनो वांगाला फेस्टिभेलखौ फालियो थारमाने जोंहा माने नेक्स्ट क्वेश्चनाव दं क्वेश्चन नाम्बार 6 Which city is called City of Eastern Astrology? City of Eastern Astrology होनना बबे नोगोरखौ बुंनाय जायोमोन एबा बुङोमोन अप्शन ए आव दं गुवाहाटी अप्शन बी तेजपुर अप्शन सी प्रागज्योतिषपुर अप्शन डी मणिपुर दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन सी प्रागज्योतिषपुर नेक्स्ट क्वेश्चन नाम्बार 7 बेयाव मा होनदों Who was the governor of Assam during the Quit India movement? Quit India movement समनि आसामनि गभर्नरा सोरमोन होनना बुंदों बेवहाय माने क्विट इन्डिया मुभमेन्ट समाव आसामनि गभर्नरा सोरमोन होनदों अब्ला जों नायनि अप्शनफोरखौ अप्शन ए आव दं जोंहा गपिनाथ बरदलै अप्शन बी आव दं डक्टर राजेन्द्र प्रसाद अप्शन सी आव दं मोहम्मद इकबाल अप्शन डी एन्ड्रु गरलि दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन डी एन्ड्रु गरलि नेक्स्ट क्वेश्चन नाम्बार 8 क्वेश्चन नाम्बार 8 आव दङ जोंहा The first medical college of Assam was established at आसामाव मेडिकेल कलेजखौ बबे जायगायाव गिबि गायसनजेनग्रोदोंमोन अप्शन ए आव दं जोंहा डिब्रुगड़ अप्शन बी गुवाहाटी अप्शन सी सिलचर अप्शन डी तेजपुर दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन ए डिब्रुगड़ नेक्स्ट क्वेश्चन नाम्बार 9 क्वेश्चन नाम्बार 9 आव दङ जोंहा Which one wildlife sanctuary is declared as the 6th national park of Assam?
मा होनदों बेवहाय गाहायाव होनाय बबे उइल्ड लाइफ सानसारिखौ आसामनि 6थि हादरारि पार्क हिसाबै गनायथि मोनदोंमोन होननानै बुंदों बेवहाय अप्शन ए आव दं जोंहा काजिरङा नेशनेल पार्क अप्शन बी दिहिं पाटकाई नेशनेल पार्क अप्शन सी नामेरि नेशनेल पार्क अप्शन डी रायमना नेशनेल पार्क दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन डी रायमना नेशनेल पार्क गोसोआव लाखिबानो जाबाय नोंथांमोना नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 10 बेयाव मा होनदों India, what is the rank of Assam in numbers of national park? हादरारि पार्कनि बिथिङाव भारतनि मादाव आसामनि रेंकआ बेसेबां एबा नाम्बारा बेसेबाङाव दं होननानै बुंदों बेवहाय अप्शनफोरखौ नायनो जोङो अप्शन ए आव दङ जोंहा मा होनो सेकेन्ड रेंक अप्शन बी थार्ड अप्शन सी फोर्थ अप्शन डी 5 दाना बेनि थार फिननाया जाबाय जोंहा मा होनो अप्शन ए सेकेन्ड आसामा मा होनो हादरारि पार्कनि बिथिङाव नायोब्ला भारतनि मादाव दासिम मा होनो नैथि रेंकआव दं आरो बावैसो सिगाङाव जोंहा मा होनो थामथि रेंकआव दंमोन थार्डआव स' नोंथांमोना एग्जामाव कनफिउस जानो नाङा दा जुदि एग्जामाव सोङोबा दासिम नोंथांमोना सेकेन्ड रेंकखौ होबानो जाबाय कारेक्ट एन्सार जागोन बेनो नेक्स्ट कुइसनाव दङ जोंहा कुइसन नाम्बार 11 बेवहाय मा होनदों Which country has invited Jadov Payeng for plantation program in a contract of 10 years? बबे हादरा जादव पायेंखौ 10 बोसोरनि गेजेराव जानाय प्लान्टेशन प्रग्रामनि थाखाय मा होनो हांख्रायदोंमोन एबा लेंहरदोंमोन अप्शन ए आव दं जोंहा ब्राजिल अप्शन बी मेक्सिक' अप्शन सी USA अप्शन डी थाइलेण्ड दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन बी मेक्सिक' हादरा मा होनो बिथांखौ लेंहरदोंमोन आरोखि माने इनभाइट खालामदोंमोन नेक्स्ट कुइसन नाम्बार 12 बेयाव मा होनदों श्रीमन्त शंकरदेव डाइड इन द यार्स श्रीमन्त शंकरदेवा माब्ला थैदोंमोन होनदों अप्शन ए आव दं 1568 अप्शन बी 1489 अप्शन सी 1449 अप्शन डी 1586 दाना बेनि थार फिननाया जाबाय जोंहा मा होनो अप्शन ए 1568 नेक्स्ट कुइसन नाम्बार 13 आव दङ जोङो Which Ahom king is also known as बुरा राजा सोर आहम राजाखौ बुरा राजा होननानैबो मिन्थिनाय जायोमोन अप्शन ए आव दं सुकाफा अप्शन बी प्रताप सिंह अप्शन सी नरनारायण अप्शन डी ससेंफा दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन डी ससेंफा नेक्स्ट कुइसन नाम्बार 14 बेयाव मा होनदों जोंहा कुइसन नाम्बार 14 आव Which of the following Ahom king built the temple Chandika at Soigao? सोइगावआव थानाय चन्डिका मन्दिरखौ एबा थानसालिखौ मा होनो सोर राजानि समाव लुनाय जादोंमोन होनदों बेवहाय अप्शन ए आव दङ जोंहा महिरंग दानब अप्शन बी नरनारायण अप्शन सी रुद्र सिंह अप्शन डी प्रताप सिंह दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन डी प्रताप सिंह गोसोआव लाखिबानो जाबाय नोंथांमोना नेक्स्ट कुइसनाव दङ जोंहा कुइसन नाम्बार 15 मा होनदों बेवहाय कुइसन नाम्बार 15 आव नायनि Who among the following was called Sarojini of Assam by Gandhiji? गान्धीजिया सोरखौ सरजनी अफ आसाम होननानै बुंदोंमोन माने गाहायाव होनाय आरोना अप्शन ए आव दं चित्रा देवी अप्शन बी भानुमति तालुकदार अप्शन सी अनुराधा शर्मा अप्शन डी भानुश्री तालुकदार दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन बी भानुमति तालुकदार नेक्स्ट कुइसनाव दङ जोंहा कुइसन नाम्बार 16 कुइसन नाम्बार 16 आव दङ जोंहा Which river is the biggest tributary of other river Brahmaputra? ब्रह्मपुत्र दैमानि बयनिख्रुइबो देरसिन दालाइसा दैमाया मा होननानै बुंदों बेवहाय एबा बबेयो अप्शन ए आव दं धनसिरि अप्शन बी मानास अप्शन सी कामें अप्शन डी सुबानसिरि दाना बेनि थार फिननाया जाबाय जोंहा मा होनो अप्शन डी सुबानसिरि गोसोआव लाखिबानो जाबाय नोंथांमोना नेक्स्ट कुइसन नाम्बार 17 दिहिं पाटकाई फेस्टिवल इज सेलेब्रेट एट दिहिं पाटकाई फेस्टिवलखौ गाहायनि बबेयाव फालिनाय जायो एबा बबे जायगायाव होनदो अप्शनफोरखौ नायनि जोङो अप्शन ए आव दङ जोंहा दिफु अप्शन बी जापरिगक अप्शन सी शिबसागर अप्शन डी तिनसुकिया दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन डी तिनसुकिया माने तिनसुकियाव मा होनो जोंहा दिहिं पाटकाई फेस्टिवलखौ फालियो आरोखि नेक्स्ट कुइसनाव दङ जोंहा कुइसन नाम्बार 18 मा सोंदों बेवहाय Who wrote the book Discovery of Assam? Discovery of Assam होननाय बिजाबखौ सोर लिरदोंमोन
अप्शन ए आव दं नलिनी बाला देवी, अप्शन बी होमेन बरग'हाइ, अप्शन सी सतीश चन्द्र काकति, अप्शन डी भबेन्द्रनाथ शइकिया। दाना बिनि थार फिननाया जाबाय अप्शन सी सतीश चन्द्र काकति। नेक्स्ट कुइसन नाम्बार 19 बेयाव दं दीपर बिल वाज डिक्लेयार्ड एज बार्ड सेंचुरी इन विच इयार। दीपर बिलखौ माब्ला बार्ड सेंचुरी हिसाबै गनायथि होदोंमोन एबा बेसेबां मायथाइयाव? अप्शन ए आव दं 1986, अप्शन बी 1989 आरो अप्शन सी आव दङ जोंहा 1992, अप्शन डी 1996। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन बी 1989। गोसोआव लाखिबानो जाबाय नोंथांमोना एग्जामाव फैबाय थानाय नुनो मोनो बेफोर कुइसनखौबो। नेक्स्ट कुइसन नाम्बार 20 आव दं बेनो जाबाय दिनैनि लास्ट कुइसन एबा मा होनो जोबथि कुइसन। बेयाव मा होनदों हु सेड द स्ल'गान जय हिन्द। जय हिन्द स्ल'गानखौ सोर बुंदोंमोन? अप्शन ए आव दं महात्मा गान्धी, अप्शन बी एस.सी. बस माने सुभाष चन्द्र बस आरोना नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय बेवहाय सर्टआव लिरदों आङो एस.सी. बस, अप्शन सी भगत सिंह, अप्शन डी मोहम्मद इकबाल। दाना बेनि थार्ड फिननाया जाबाय अप्शन बी एस.सी. बस माने सुभाष चन्द्रआनो बुंदोंमोन आरोखि। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे गोदान नेक्स्ट भिडिअ'आव। स' दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय। बाय बाय।